Yang cuma beratus mana? Bukan lagi dikata. 미아워 보라고 양어 투야 코분 것을 आगे बोले इतना घुमाते हैं खाना घुमाते ना जेटे आगे वाला खाना मजा आते घुमाते हैं 님 밥을 먹는가? 거짓거로 대박. 가장 뭐 사이점이야 주로 걸 녹화한 거 헐보다 이렇게 프라이 예 একটা 40 ভাই জবা করো gang bo yang hol bo go di yang di bo kham chak cái yang hol bo tung tung cái ta por cái ang pha sa bo sa nai ba tam asu hol tung to han di ne bo sa khai cái hol no kata cái bera wo iskrap kasa mangkha ikan hol ta bera kham kata sini ya bera kham ka di kham ka re ja go kham ka này cái saoเขาหนอกขายตรงบ่มันน้ำมุตินอกพวกเราสองอย่างก็ขายแต่তিনজন না তিনি जों फाइसा फैजाक बासेबारि गामिनि रतिराम पाराव चिनि ताकुक शरतनि नग तिनि लाइथानाय हरनि एकता जराव साबो सिनिमेया हरनि जराव सामुं सितरा तांनाय रक बिनि नग हर फुराङै रिमानि बागै बेलाय जों ग्रिना खायो ताइ सेलेंगो आमहाय दुष्कृति खायनो रंनो तामने हिंके ताबुक बरक रक जतन सावै मानो बोसखांनि चंमरनि एडिशन रुगै जानि जानि जे हामजाक माने राजनीति खालायलाय दङ पार्टी खालायलाय दङ अबनि बिसिंगो जों मनो सानामुसुं दङ सानामुसुंगो जे जानि जानि मुसुंतै जानि जानि हामजाकै जानि जानि पार्टी खायथु पार्टीनो तुयै राजनीतिनो तरजागै कायसानि नगो कायसा आमहाय सामुं सिद्रा तांनानि चेष्टा ताख्लायलायथुन अबनो जों कक कसारनाय जों साइमानो दिनै तिब्रासा बाय तिब्रासा ओ जेनारेल इलेक्शन पाइथामानि यागरनो जों ताखोबाय ताखो बुखो बुखो खायनो हाय गदालै तंगाल नांनाय केवबा जुदि राजनीतिनि बिसिंथि तिनो अमहाय खेला खायथों खांखाय बरंना मन कक कसारना मुसुंगो जाहाथे फानो जों ताखोबाय ताखो सिनिना नांथोन बुखो बुखो खामजागलायना नांथोन अमनि बागै आं कक कसारनाय जाहाथे अमहाय सामुं सिद्रा जुदि राजनीतिनो हामजागैनो सामुं सिद्रा ताङै थांखांखाय बरक जाहाथे अमहाय खायमारक बोसखांगो अमहायरक ताख्लायथोन अबसे जों कक कसारना मुसुं जों बेनि जे खतिपर नों मारंनो जों वानसिकलायनाय बेनि बागै जों याक फलकनाय चिनि ताकुक शरतनि नगो जाहाथे खायफानो जों सरकारनि बिसिंथि बनसुबा चुरिनानि बागै जों कक सालायनाय